खुलुमबाय, स्टुडियाव दङ उदांस्रि मुसाहारि। मेट्रिक आनजादखौ लानानै मोनसे गेदेर खौरां। मेट्रिक आनजादनि गोदान नेम फैदों। 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादनि थाखाय गोदान नेम फैदों। सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगुआ मेट्रिक आनजादखौ लानानै गोदान नेम फोसावदों। नंगौ, 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादनि थाखाय गोदान नेम फैदों। बे बाराव मेट्रिक आनजादखौ माबोरै खुंनाय जागोन? मेट्रिक आनजादनि सायाव सोलोंथाइ मन्त्रिनि बिबुंथि। बे बारनिफ्राय मेट्रिक आनजादनि नेमफोरखौ सोलायनाय जासिगोन। नाथाय बे खेबाव मेट्रिक आनजादाव मा मा गोदान नेमफोर थागोन? 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादा दुलाराय भारतारि थाखोनि आनजाद बायदि खुंजागोन आरो मेट्रिक आनजादाव टप 10 मार्क्सनि जेबो राहा थानाय नङा। साननैनि गेजेराव मेट्रिक आनजादनि फिथाइनि खोन्दोखौबो बोखारनो थाखाय लाहार फाहार खालामदों सोलोंथाइ मन्थ्रिया। थामहिनबा जेबो रोखोमनि सेथि मासि, नैथि मासि थानाय नंला। लोगोसे फरायसाफोरा मोननाय नम्बरफोरखौबो रायजोआरि खालामनाय जानाय नङा। खालि मेट्रिक आनजादाव फेलें जानाय एबा फेल जानाय खान्थियाल' बे बारनिफ्राय थागोन। आरो बे खेबाव मेट्रिक आनजादाव माबायदि सोंलु सिखांगोन? 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बिनायसाफोरनि थाखाय जोबोरै गोरलै जागोन। जानानै थांनाय 2023-24 मायथाइनि मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइफोरा 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव नुजाथिगोन। 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादखौ लानानै सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुनि गेदेर बिबुंथि। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहेबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि न'खराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहेबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनफारा दरंआव थानाय रिभाइभ रिहेबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहेबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926, 6003092706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।